পুইলানো যতন হামবাই তিনি 4 তারিখ জুন 2024 একদিকে চিনি ত্রিপুরানি লোকসভার 2টা আসন চিনি অ্যালায়েন্স পার্টনার বিজেপি পাইমেন বাগै যতন থাকাম তে মিডিয়া চ্যানেল বন্ধু রম বেল্লাखेন হামবাই মায়াফারাव तामनि बागै हिंके नरक चिनि प्रग्राम न उराम उराम कभारेज खायमानि बागै नमो पाइप्ले हामबाय जों दिनै प्रेस मिट मा खायमानि ओ जागाव चिनि बिसिङाव दिनै दङ चिनि DWF नि सारा त्रिपुरानि सेन्ट्रेलनि प्रेसिडेन्ट चिनि मेडाम मनिहार बिसिङाव दङ चिनि मेडाम पवित्र भक्ति जमातिया बंके चिनि चेयरपार्सन एडभाइजर बोर्डनि गते चिनरो जॉइंट कन्वेनर खरबै दङ आति जमातिया सपना तिरिया ते आबरनो कारिबो चिनि गोबांमा चिनि DWF नि जत आदम संजोतन दंबायो जतनन सारि गाहाम गै जों दिनै प्रेस मिट मा खायमानि हिंके हाय चिनि बसकां 6 तारिख हिंके चिनि TWF रंनि थार्ड फाउंडेशन डे आबनो जों खमलং ऑडिटोरियम हलो पालायने हनै आइगोसे प्रेस मिट खायजाखा हिंके आबो दिनै स्लाइड चेंज जोंखा जों दाबो खमलंनि जागाव आगरतला टाउन हल आगरतलानि टाउन हल जों आबो खालायनानै थांदोङो हिंके दिनै जराबाहायनो किसा स्लाइजाखा आजागा जों 11 टाव खायनो दंमोनि आबो 11 टाव यावै 10 टाव सिनाय अर्थात 6 तारिख आगरतला टाउन हल जरांगे 10 टा और तामपुरु आ प्रोग्राम सिनाय अर्थात TWF नि थार्ड फाउंडेशन दे आपु जों खायजाकसिना आगरतलाव हिंके चिनि प्रोग्राम जथारति चिनि महाराजा तंनाय ते चिनि जत चिनि इलेक्टेड जे पब्लिक रिप्रेजेंटेटिव तंमानि अर्थात 13 जन MLA along with 2 जन मिनिस्टर गते एडिसिनि CM सह बेनि जे टीम तंमानि ते आबनो कारिगो चिनि तिब्रामो था पार्टी निंगै जारा CWCO तंनाय सेंट्रल एडवाइजरी कमिटी रको तंनाय बरनो बचनायनो जथारति चिनि इनभाइट खायजाक ओंखाय चिनि बरिरक तंनायनो प्रत्येकटा ब्लक नि थेके जों चिनि मेडाम मनिहार पक्षाफोर सानाय बोसोर जाना टारगेट दोननाय ओंखाय जत चिनि 44 टा TWF नि ब्लक दङ ए 44 टा ब्लक नि जत बुकुक संनो खाबाय खुबाय एस ए कन्वेनर रंगे आंखौबो आजाखौ जथारिति टाइमलि हायै चिनि प्रोग्राम न नायथाव खायनायनि बागै थ्रु मीडिया आंबोनि कबु ओंखाय हायनोहाय आं चिनि महाराजानो हायनो जों आसिके कोऑपरेट खालायदोंमोननि बागै जों सहयोगिता खालामनायनि बागै आं बनो बेलायखिनो पाइप्ले हामबाय ते खुलुमनाय जाफादो ओंखाय दा बहायनोहाय चिनि बिसिङाव कक सानाय चिनि प्रेसिडेन्ट बनरमते डिटेल्स सानाय ओंखाय आंनि जराते आसन सुतुं हामबाय प्रेस मिट खालायनानै हिनै नग्न मारिमोन पुइलानो ओ पार्टी अफिस तंसुतैनो चिनि हानि गोबाग्रानो खुलुमाया पारो ताई बेलाय हामबाय माया तिनी ऑफ प्रेस मिट तंगो चिनि TWF सेंट्रल एडवाइजरी कमिटी नि चेयरपार्सन मैडम पवित्र भक्ति जमातिया चिनि 6 तारिख जून फाउंडेशन डे आबनो रिगुई चिनि जे प्रिपरेटरी कमिटी खामानि कमिटी नि कन्वेनर ओंखाय चिनि बुकुक गीता जॉइंट कन्वेनर खरमै दङ बुकुक सपनातिरियांबाय बुकुक आति जमाति प्रबोध दङ चिनरतै बतंग चिनि सेक्रेटारि बुकुक बुतुलक्ष्मी देवबर्मा एडवाइजरी कमिटी नि आदमजुग बुकुक चिनि गौतमी राय गौतमी दी ताई अरताई बतंग चिनि सेंट्रल कमिटी नि आदमजुग सं चिनि आगरतला डिस्ट्रिक्ट कमिटी ब्लक कमिटी जत बुकुक सं जतननो पाइप्ला हामबाया पारो ताई मीडिया ताको जन्नो हामबाय माया पारो ताम माले चिनि एलायंस पार्टनार त्रिपुराहास्तो 2टा सीट दङ लोकसभा आसन और 2टा सीट न पूर्व त्रिपुरा बाय पश्चिम त्रिपुरा सप्लाय हिंमानि बागै जों चिनि बुबाग्रानो बेलायके हामबाय माया पारो कारण जोंबो बुबाग्रा नि सेंट्राक जों इंगै आरो सामं खायमानि चिनि आसामनि जों गथाय मानखारनि जों बेलायके नखर दिनै जों हायनो हायतायवायसा चिनि जत बुकुक संनो ब्लक कमिटी डिस्ट्रिक्ट कमिटी सेंट्रल कमिटी बुकुक संनि थानियो जों किसा नागार नमा सान करागा ताम माले सकांगो जों प्रेस मिट खायबाय
Sini 6 tariko 3 bosor pungmani TWF songsamani salno जों kumulung noai auditorium bo palai lainai ni salai mani piaba o jorao जों bubagra bai ko khalai manja जों TWF roksimi decision namani ta tini bubagra phaike jehetu bubagra se sini joto bubagra no sinyawi जों samung apro khaijaka जों wansuk laijaka जों kumulung khaine hine bubagra saka sungno agotlawo norok hom dodom khai kaham khai norok buri rok tai bu gobang khlai lai dine abni bagai जों agotlawo town hall no जों ready khlaike mankha town hall booking khlaike जों town hall no khlai lai sinai rajbari inklogo town hall tongo chini agotla kaise no town hall tongo rajbari ni pukur bus kangbo baksa saimia town hall ro du tuklai agotlawo phaike hanga hasal ni phainai ro town hall borok no town hall rajbari ni pukur kotorma ni gana wono town hall chini agotla ni aron ro joto phaibai di जों जराबतीचा स्लाइजाका आगे 11टा तमनि ताबो जों 10टा नि बिसिङनो चिन प्रोग्राम न जों जेंनाय आबुनि बागै जत्तो हातजाल साम्पानि आनि TWF नि खाजानि बुखुकसं नरक जत्तो दति फाइमानसाक नरक फाइबायदि ताइ नरक न कायसा टार्गेट दिनानि मुसुंगो जारा प्रत्येक चिनि 46टा ब्लक दं 12टा डिस्ट्रिक्ट दं 46टा ब्लक नि बुखुकसं नरक कम हिमानि न नरक 25 जन आखे थाके जावो गोबां आबुनि से गोबां फाइमान कपुरि नरक जेहेतु चिनि फाउंडेशन देबा जों बिसिकदाम पुंमानि चिनि TWF संगठन जों जत्तो नायथ्रकै खलायलाय कमानिबा नरक फाइदि गोबां खानो फाइदि आइबानो 25 जन आले जत्तो ब्लक नि कमपके 25 जन आले मा फाइनाय आबुनि बागै नरक न अकक साखलायनानि बागै न तिनि प्रेस मिट मा खायके तिनि मीडिया नि बिसिंतैनो नरक सिनाय 6 तारिख जून तिनि फाउंडेशन दे आगरतलाव टाउन हल नरक दत्तिनो फाइदि तिनि अ फाउंडेशन दे व तिनि बुबाग्रा दं ताइ तिनि हास्तेनि जत्तो बरम गना इ प्रमोथानि आदंश सकांगो बसागा तिनि जों अलरेडी इनभाइट बखायफैखा CWC नि आदंश CSC नि आदंश ताइ तिनि जत्तो बरम गना MLAs मिनिस्टार बरम गना EM MDC CM चेयरमैन ताइ कसाम तिनि CM EM तंगो कसाम MDC तंगो जत्तो न फाइनानि बागै जों कबक जाओ अपनी बागै खाजानि ताकुते बुकुचो नरक जत्तो न तिनि ताकुचों सुबाय रहो तिनि बुकुचों न हाकजाल साम्पानि फाइनाय र तिनि बुकुचों बरक फाइनानि जाहाते कोनो असुबिदा नियातिके ताकुचों सुबाखौ नांगौ अपनी बागै ताइ तिनि संगठन तिनि ब्रादार पुल्स अर्गानाइजेशन जेमन TISF दंगो YTF दंगो TCF दंगो बरकनो बाहायनो जों इनभाइट खायजाका बरकबो तिनि प्रोग्राम दंनाय आबुनि बागै आं अबनो पयलेन जत्तोनो 6 तारिख जून 10टा नि समय आगरतला टाउन हल फाइ सफायनाय बागै ताइ जत्तोनो जों आदिनो तिनि TWF संजामानि बिसिकदाम काका बुबाग्रा जों संजारिमानि जों जत्तोनो माइबो खायजा सालायनाय आदिनो आबुनि बागै जत्तोनो